फ्राबो गोबां मानसिफ्रा बेयाव खामि हैदोंमोन आरो जिउटिफोराबो बेयाव धोरोम सिबिग्रा जायगा बेयाव दङमोन दा लाबोनि बे एफिस सहरावहाय पौला 3 बोसोर थादों बयनिख्रुइ बांसिन सम पौला एफिस नोगोरनि मन्दिराव बे सम होदोंमोन माबायदि खामानि मावदों बे 3 बोसोरावहाय न'आव थांनानै इसोरनि बाथ्राखौ फोरोंदोंमोन आरो बिसोरो बेबायदि इसोरनि बाथ्रा फोरोंजानायाव फोथायनायाव बिसोरो बारायलांदोंमन आरो माबायदिमोन अनज्लायनाया जिसु ख्रीष्टखौ अननाय गावजों गाव अनज्लायनाया ओरैबायदि जनाजाक जादोंमोन आरो एफिस सहरावहाय बयनिख्रुइ बांसिन जनाजाक जानाया जाबाय जे बिसोरो गावजों गाव अनलायनानै प्रकृत अनलायनानै जिसु ख्रीष्टनि सायाव गावसोरनि जिबनजों नुजाहोदोंमोन दा आरोबाव जों एसे नायगोन बे एफिस सहरावहाय दिनैहाय जिसु ख्रीष्टआ जहननो मा लिरनो थिनदोंमोन बेखौ नायगोन एफिस नोगोराव बिसोरनि मावख्रुबनाय जिसु ख्रीष्टखौ अननाय बे जिसु ख्रीष्टखौ अननायखौ गोसोखांहोनो थाखाय पात्मो दैमायाव दर्शन जानानै जिसु ख्रीष्टआ जहनाव लिरनो थिनदों बे जाबाय बेबादि बुंनाय आं नोंसोरनि मावनायखौ मिथिगौ नोंसोरनि मावख्रुबनायखौ मिथिगौ ना अब्लाबो आं नोंसोरनि सायाव जेंना बुंनो दङ नोंसोरो आंखौ सैथि अननायनिफ्राय गोग्लैबाय दा बे बिषयावनो पौला जिसु ख्रीष्टआ पात्मो दैमायाव दर्शन जानानै लिरनो थिनदोंमोन बे बाथ्राया नायनो गिथावथावमोन जे बेबादि बुंदों पासपनावहाय नोंसोर जुदि गोसो सोलायाब्ला बे जायगानिफ्राय आं फैनानै नोंनि गासाखौ बोखारगोन बे जायगाया जोबोद गिथावथावमोन आरो बुंबावदों पौला बे एफिस नोगोरनिफ्रायनो गावनि प्रसार खामानिखौ जागायजेनदोंमोन आरो एसिया महादेशआवहाय गोसारलांदोंमोन आरोबाव पौला जेब्ला जोबथिसालियाव दंमोन 162 एडियावहाय एफिसाव आरोबाव लाइजाम लिरहरदोंमोन जेब्ला बे लाइजामखौ लिरहरनाय समावहाय एफिस मण्डलीनि फोथायनाय आत्मिक जिबना एखेबारे उन्दुलांनाय थैनाय अबस्थायाव दंमोन एफिसनि 5 अध्याय 14 आरो 15 नायब्ला नुगोन बेयाव ओरैबायदि बुंदों ओइ उन्दुलांनायफोर सिरि मोनदो गोथैनिफ्राय थांखांफिनदो प्रभुआ नोंसोरखौ स्रां होगोन 15 बुंदों नोंसोर माबायदि थाबायदो साबधानै नायदो गियानिफोर बायदि नङा गियानिफोर बायदि थाबायदो पौला मोजाङैनो बानजायदों खारन बे समावहाय एफिस मण्डलीनि अबस्थाया उन्दुलांनाय अबस्थायावहाय थैनाय बादि अबस्थायाव दङमोन दा अनजायग्राफोर दा आङो एफिस मण्डलीनि सिनायथिखौ एसे होबाय गोबां बाथ्रा दं अब्लाबो आं एसे दामनो होबाय दानो जोङो नायगोन एफिस सहरनि जों नायगोन एफिस सहराव थानाय 7 मण्डलीनि बिषय पौला जिसु ख्रीष्टआ लिरनो थिननाय जेब्ला बै समावहाय गिलु बालु ख्रिस्टियानफोरखौ धारना खालामदोंमोन धारना खालामनाय समावहाय गोबां जिसु ख्रीष्टनि हिस्साफ्रा थैनो नांदोंमोन नाना रोखोम धारना होजानानै नाथाय जहनखौबो सिथाबनो थाखाय गिदिर बेसे पात्रआवहाय थावखौहाय दोननानै बे थावखौ फुदुंदोंमोन आरो बे थावा गोदौदोंमोन आरो बेयावनो लांनानै जहनखौ गारसोनानै सिथाबनो नाजादोंमोन नाथाय जहना गोदौनाय थावाव गारसनजाब्लाबो जहना थैयाखिसै बेनिखायनो बेखौ रसा फानांनानै सिथाबनो थाखाय पात्मो दैमायाव बेखौ लांनानै दोनहैदों रम हामब्रायजोनि मथे बेबादि नियम दंमोन जाबाय खनसे धारना खालामनानै जुदि सिथाबनायाव थैयाब्ला आरो सेकेन्ड बार बेखौ सिथाबनायनि आयेन गैयामोन बेनिखायनो दहाय बुंनाय बादि पात्मो दैमायाव बेखौ रसा फानांनानै सिथाबनो लांनाय जाहैदोंमोन नाथाय प्रभु जिसु ख्रीष्टआ पात्मो दैमायाव गावनो दर्शन जानानै बेयो लिरनो थिनदों बुहुमा मा जाबोखो
आरो मा जागासिनो दं उनाव मा जाहैगोन बेनि बिसय जिसु ख्रिस्टआ जोंनो लिरनो थिनदों प्रकाशित बाइकनि सारिनै एक आरो सारि फनाव नायब्ला नुगोन बेयाव ओरैबायदि बुंनाय दङ भुत माने मा जाबोखो बर्थमान माने मा जागासिनो दं भबिष्यत माने उनाव मा जाहैगोन बेनि बिसय लिरनो थिनदों दा जों नायगोन एसिया महादेशआव थानाय सातथा मण्डली आं गुसुङैनो बुंदों बांसिन आं एफिस मण्डलीनि बिसय बुंगोन दा बेयो जाबाय प्रथमाव एफिस मण्डलीनि बिसय दहाय खोनाबाय बिसोरो प्रभुखौ सेथि अननायाव गोग्लैदोंमोन सार्डी मण्डली बेबादिमोन जिसु ख्रिस्टनि नुनायाव बिसोरो फोथायनायाव धनी फोथायनायाव बिसोर गोख्रोंमोन आरो परगा मण्डली अबस्था माबादिमोन बिसोरो बिलिमय राजानि शिक्षाखौ लाग्रामोन थुयातिरा मण्डली जाबाय इजेबेलनि फोरोंनायखौ बिसोरो लाग्रामोन सार्डी मण्डली बिसोरो नामावल' गोथां खिन्थु गोथै फिलाडेल्फिया मण्डलीनि बिसय बुंदों बेयाव बुंदों नोंस्रा जि दं बेखौ जि फोथायनाय दं बेखौ हमथानानै लाखि लाइदिकिया मण्डली गुदुंबो नङा गुसुबो नङा बे मुगानि मण्डलीजों तुलना खालामदों बे सातथा मण्डलीनि अबस्थानि बिसय जोंनो पाठ्यपुस्तकाव लिरनो होदों ओमफ्राय जों दिनै नायगोन एफिस मण्डलीनि बिसय जिसु ख्रिस्टआ जोंनो लिरनो थिननाय बिसोरो सिगां माबादिमोन बिसोर सिगां माबादिमोन आरो दा माबादि अबस्था दङ आरो उनाव मा जाहैगोन प्रभु जिसु ख्रिस्टआ मिथिगौ प्रकाशित बाइकनि 2:2 बुंदों आं नोंसोरनि मावनायखौ मिथिगौ प्रभुनि थाखाय नोंसोर मावख्रुबग्रामोन प्रभुनि थाखाय सैसोग्रामोन आरो दुष्ट हाबा मावनायखौ नोंसोर सैयामोन डक्ट्रिनेल माने फोरोंनायाव गोख्रोंमोन थारमाने जायहा गावसोरखौ पास्टरनि होननानै बुंनानै लायो गेदे आनजाद नायनानै नुनो मोनबाय बिसोरो नंखाय फोरोंग्रा होननानै आरो बिसोरहा मोनसे गुन दंमोन जाबाय निकलाइटियाफोरनि गाज्रि खामानि मावनायखौ जेरै जिसु ख्रिस्टआ मुगैयो बिसोरबो बेबादि मुगैनाय दंमोन अब्लाबो दहाय बुंनाय बादि प्रकाशित 2:4 बुंदों अब्लाबो आं नोंनि सायाव जेंना बुंनो दङ नोङो आंखौ सेथि अननायाव गोग्लैबाय पास फनाव बुंदों नोंसोरो गोसो सोलायनानै सिगांनि हाबाफोरखौ मावफिन दा बे भावबानि बुंनाय जे एफिस सहरनि मानसिफोरखौहाय दिनै साबधान होदों गोग्लैनाय बा अननायाव गोग्लैनाय बे बिसोरखौ गुरुत्व होनानैहाय दिनैहाय जिसु ख्रिस्टआ जोंनो एफिसाव थानाय मण्डलीफोरखौ दिनैहाय भावबानि होदों दा आरोबाव जों नायबावनि दाहायनि खोथाखौ लाबोनि जे एफिस मण्डली पौला 3 बोसोर थादों 3 बोसोर थानायाव खांदों जोथोन लादों बिसोरखौ फिट फोरोंदों दाहाय बुंनाय बादि बे समाव बिसोरनि फोथायनाया बृद्धि जालांदोंमोन जिसु ख्रिस्टखौ अननाया एखेबारे गोथौथारमोन आरो गावजों गाव अनलायनो एखेबारे जनाजातमोन बे एखेबारे मिथिसारदोंमोन बयबो मानसिफ्रा खोनादोंमोन पौलाबो खोनानानै इसोरखौ हामबाय होनदों ओमफ्राय फारसेनि समाव 17निफ्राय 31 फरायना नुगोन पौला जि मण्डलीखौ खांदों बे मण्डलीनि बिसय बे भावबानि होदों बेयो जेब्ला मिलिटा द्वीपआव दंमोन दा मिलिटा द्वीपनिफ्राय एफिसाव गागिफोरखौ दङ आरो एफिसनि गागिफोरखौ लिंनानै लाबोदों पौला एफिस मण्डलीनि गागिफोरखौ लानानै गाहामै जिरायनानै एफिसाव थानाय गागिफोरखौ बानजायदों 28 बुंदों इसोरनि जि गोथार हान्जा बे गोथार हान्जाखौ साबधानै नेनानै लाखि गाहायाव नायब्ला नुगोन रांखौ गोब्राब फैगोन नोंसोर जुदि गाहामै नेनानै लाखियोब्ला रांखौ गोब्राब फैनानै नोंसोरनि
mendapat sinno bino kalamkan penikan yang selesai dan icana pula kau lain jeng gap lain jeng episode thalai gagi perkuai banjai dengan antai episode pula banjai dengan jebla episode thanai be gagi pra Mondali dedinggiri pra jebla thainani thango only epis mondolini pothayari pra Jesus Christus sayati onnaya bhai goglैदोंमोन sayati onnayनिफ्राय गोजान जालांदोंमोन दा बाइबेला खोथायो एपिस जारिमिना क्षमा खालाम जारिमिना खोथायो एपिस सहरनि मानसिफ्रा जुनारफोर बादिमोन बिसोरनि साननाय हनायफ्रा एखेबारे जुनारफोर बादिमोन दा बेबादि आखु थानायखाय एपिस मण्डलिनि गागिफ्रा थैना थांनायनि उनाव उननि मानसिफ्रा जिसु ख्रीष्टखौ sayati अन्नायाव गोग्लैदोंमोन sayati अन्नायाव बिसोरो गोग्लैनायखाय जिसु ख्रीष्टआ बुंबाय नोंसोर जुदि गोसो फैलाब्ला आं फैनानै बे जायगानिफ्राय आं नोंनि गासाखौ लानानै थांगोन बे बाथ्राया गिथावथावमोन आरो अनजायग्राफोर जोङो लासै लासै जों आवगायलांबावनि दिनै बिसोरो sayati अन्नायाव गोग्लैनायखाय मोनसे बेबादि दुखु गोनां अबस्था जाबाय एपिस सहरनि मण्डलिनि अबस्था नैबेबादि दा जि लाइजामखौ जहना लिरहरदोंमोन आरो पौला जि लाइजामखौ एपिसाव लिरहरदोंमोन गागिफोरखौ लिंहरनानै पौला जि मण्डलिफोरनि बिसय साबधान बानायहोदोंमोन दा बिसोरो मानियैखाय पौलनि बाथ्राखौ मानियैखाय जहननि लाइजाम लिरना हरनायखौ मानियैखाय बिसोरो sayati अन्नायाव गोग्लैनायखाय जिसु ख्रीष्टआ बुंनाय बादि मा खालामखो आं फैनानै बे जायगानिफ्राय नोंनि गासाखौ बोखारगोन दा बेबादि अबस्था जाबाय एपिस नगराव एपिस मण्डला गैलिया जाय जहना जि लाइजामखौ लिरहरदोंमोन बे गैलिया दा बे जायगा मा जाखो तुर्की रायजोफोरनि जाबाय तुर्की रायजोफोरनि सिङावसो बे एपिस नगरा दङसै आरो तुर्की रायजोआ मुस्लिम हादर मुस्लिमनि सिङावसो बेयो दंसै दा जि मण्डलिया दिनै पौला गायसनदोंमोन प्रथम मण्डलि बे मण्डलिया सिन साप गैलिया मानो जिसु ख्रीष्टखौ sayati अन्नायनिफ्राय गोजान जानायखाय दा जोङो लासै लासै नायलाङो थारमाने सिगां जेरै अनदोंमोन आरो सिगां जेरै अनलायदोंमोन अनलायनानै मावदोंमोन बेबादि आरोबाव गैलिया दा अनजायग्राफोर बुंनो लादों जों जेरै प्रभु जिसु ख्रीष्टखौ sayati अन्नानै प्रभुनि खामानिखौ जेरै मावनाय नङा प्रभुखौ अन्नाय ना बे प्रभुखौ अन्नायजों जुदि खामानि मावनाय नङा बायध्यताबादि इसोरनि इस्साबादि मावनाय जाया दा लाबोदों अनजायग्राफोरना दा प्रभु जिसुखौ sayati अन्नाया माखौ बुङो दाने लाबोनि आत्मिक बिसय दा जों खोनाबाय एपिस मण्डलिया जिसु ख्रीष्टखौ sayati अन्नायाव गोग्लैनायखाय एपिस मण्डलिखौ बोखारनाय जाबाय दा sayati जिसु ख्रीष्टखौ sayati अन्नाया माखौ बुङो माथाइनि 22 अध्याय 37निफ्राय 38 पदसिम फरायला नोंथांमोना नुगोन जिसु ख्रीष्टआ सत्तुकिफोरखौ मोनसे बिसयावहाय स्रि थानो होदों बेयाव नायब्ला नुगोन दा बे जिसु ख्रीष्टआ सत्तुकिफोरखौ स्रि थानो थोननायखौ खोनानायखाय सत्तुकिफोरा रायज्लायदों रायज्लायनानैहाय बे क्षमा खालाम फरिसीफ्रा रायज्लायदों दा फरिसीफ्रा रायज्लायनायनि उनाव फरिसीफोरनि गेजेरावहाय सासे बिधान पण्डितखौ थिनहरदों आरो बुंदों अ गुरु जोबनोखि ना अ गुरु आयगानि बबेया देरसिन बा प्रसाद अब्ला जिसुआ फिनदों नोङो
नोंनि गासै गोसोजों नों गासै जिउजों गासै बोलोजों बिफा इसोरखौ अन नैथियाव नोंनि असों खाथिनि मानसिफोरखौ गावखौदि अन जिसुआ बुंदों बे अननायानो बावबादिफोरनि बुंनाय बिधानाव गासिबो हाबनानै दं अनजिग्राफोर अननायाव ना जिसु ख्रिस्टखौ अननायाव मा रहिसोदों एसे उनाव बुंगोन जिसु ख्रिस्टनि अननाया जिसु ख्रिस्टखौ जों अननाया मा खामानि मावो जों बेखौ बुंगोन बेनिखायनो आफा इसोरखौ अननाय बा जिसु ख्रिस्टखौ अननायाव दा गुरुत्व होनो थाखाय इजराइलफोरखौ मुसिनि गेजेरजों दिनै बिथोन होदों नोंथांमोना नायनो नुगोन द्वितीय बिबरननि 5निफ्राय 7 बोसोर नायनो नुगोन बेयाव नुदों मुसिनि गेजेरजों आयगा होदों जे गासै गोसोजों गासै बोलोजों गासै जिउजों बिफा इसोरखौ अन आरो नोंसोरनि गथ' गथायफोरखौबो इसोरखौ अननो फोरों इसोरा बे बिषयाव गुरुत्व होदों जों बेयाव नुबाय दे बेयावबो मोनसे जों गोथौ बाथ्रा हाबनाय दङ इसोरा दिनै बुंदों नोंसोरो गासै गोसोजों गासै जिउजों गासै बोलोजों बिफा इसोरखौ अन आरो गाहायाव बुंनाय जाबाय नोंसोरो नोंसोरनि गथ' गथायफोरखौबो इसोरखौ अननो फोरों इसोरा दिनै बेयाव गुरुत्व होदों अनजिग्राफोर जों दिनै जोंनि परियालाव इसोरखौ गिनो जोङो गथ'फोरखौ फोरोंनायाव बेसेबां गुरुत्व होदों गेदे 7 फुना नायब्ला नुगोन 7 फुना ओरैबायदि बुंदों बुंनाय जाबाय नोङो उन्दुनायाव सिखांनायाव जानायाव थाबायनायाव नोङो इसोरखौ अननो नोंनि गथ'फोरखौ फोरोंथारनांगौ होनदों अनजिग्राफोर बे बिषय एखेबारे गोथौ आं बेखौ स्टाडि खालामनानै नुदों मा एसे माने गुरुत्व होनानै दिनै इसोरा गावखौ अननो दिनै फोरोंनो थिनदों अनजिग्राफोर बे बिषयाव जोङो गुरुत्व होथारनांगोन जों जोंनि गथ'फोरखौहाय इसोरखौ अननो जोङो गुरुत्व होनांगोन इसोरा सोर जिसुआ माबोरै अनखो इसोरा माबोरै अनो जों बेखौ खोन्थाथारनांगोन जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौहाय जेब्ला उन्दै गथ'फोरखौ इसोरखौ आरो जिसु ख्रिस्टखौ अननाय बिषयाव जेब्ला खोन्थागोन बिसोरनि गोसोआव जिसुखौ अननाया एखेबारे जिरायगोन बेनिखायनो जोंनि इसोरा सोरजिगिरि बेयो जोंखौ दादों नोंखौबो दादों आंखौबो दादों नोंखौबो दादों बे बिषयाव जोङो इसोरनि सृष्टि खालामनाय इसोरा जि अननो जाहोयो लोंहोयो बेखौ जोङो गथ'फोरनो फोरोंथारनांगौ आरो जिसु ख्रिस्टआ जे जोंनि पापनि थाखाय कालभारि क्रुसाव थैबाय उन्दै समावनो जोङो फोरोंथारनांगौ अनजिग्राफोर आं दानो मानो बे गसंनानै दिनै इसोरनि बाथ्राखौ हाजार मानसिफोरनि सिगाङाव प्रसार खालामबाय थानो गोनां जादों थाबाय थादों प्रसार खालामदों मानो उन्दै समावनो आं इसोरनि अननायखौ मिथिदों उन्दै समावनो आं जिसु ख्रिस्टनि कालभारि क्रुसाव थैनायखौ आं सोलोंनो हादों आं भाग्यवान जेब्ला एलपि स्कुलाव दंमोन सासे हिन्जावसा दंमोन थैनानै थांबाय बियो दा महिलाफोरनि ओरैहाय महिलाफोरनि जे अफिसनि साहाथिं न' लुदों बेनि नामावनो लुदों दा बे मानसिया एलपि स्कुलाव जेब्ला फरायोमोन प्रेग्राम खोथानानै इसोरखौ अननाय इसोरा मा मावो इसोरा मा खालामो बेखौ फिट खोथादोंमोन आंनि आइ आफा इसेबां खोथानो रोङाखै खिन्थु आं गोरलै समावनो बे आइजोआ आंखौ फोरोंदों दा बेनि फोरोंनाया आंनि ओनसोलाव थादों आरो बेनि फोरोंनायानो जिसु ख्रिस्टखौ गोसो सिंजों अननो हादों अनजिग्राफोर जोंनि परियाला दिनै एखेबारे जोङो गुरुत्व होथारनांगोन अनजिग्राफोर गुरुत्व होनांगोन आरो इसोरखौ अनो इसोरखौ गिनो गुरुत्व होथारनांगोन दा बेयाव गुरुत्व होआब्ला जोंहा बिपद दं अनजिग्राफोर बिपद दं जोंनि गथ'फ्रा इसोर मिथिनाय नङा जोंनि गथ'फ्रा जिसुखौ मिथिनाय नङा जोंनि गथ'फ्रा इसोर अननो रोंनाय नङा जोंनि गथ'फ्रा जिसुखौ अननो रोंनाय नङा दा बेनिखायसो दिनै जोंनि मण्डलिफ्रा दिनै जोंनि सोलाव सिगायनायफ्रा गाज्रि जालांगासिनो दं मानो जोंनि बिमा बिफाया अबहेला खालामदों जिसु ख्रिस्टखौ अनो जिसु ख्रिस्टखौ गिनो दा बेनिखायनो अनजिग्राफोर
बे बिसयाव जोंहा गुरुत्व होथारनांगोन बेनिखायनो बुंदों बाइबेला दिनै जोंनो खोन्थादों बाइबेलनि आयदा बुंदों नों बाहा गोग्लैखो गोसोखां आरो सोलाय हयथ' नोङो नोंनि गथ' गथायखौ फोरोंनायाव गोग्लैनो हागौ गथ' गथायफोरखौ सेथि अननायावहायनो फोरोङालाबा नों गोग्लैनो हागौ दा दिनै बुंदों जे गोसोखां नों बाहा गोग्लैखो गोसोखां आरो सोलाय सिगांनि खामानिफोरखौ मावफिन जों बाइबेला जोंनो खोन्थायो अनजोग्राफोर आरोबाव जों सासे मानसिखौ जों नायनो धारन माथाइनि अनिसोदाय सल'निफ्राय 21 पदसिमाव फरायना नुगोन सासे जोहोलाव बे थांनानै बुंहैदों गुरु जोबनो गैयै जिबनखौ मोननो थाखाय आं मा खालामनांगौ अब्ला जिसुआ बुंदों नों मानो हट नामगौ हट होननानै मोजाङा सासेल' नों जुदि बेयाव हाबनो गोसोब्ला नों आयगाफोरखौ मानि बुंदों आयगाफ्रालाय माथो अब्ला जिसुआ फिनहोदों नोङो ना जिनाहारि दाख्लाव नोङो सिखाव दाखाव नों मानसि दासिदा मालायफोरनि मुवाखौ दालोबै बेबायदिनो जिसु ख्रिस्टआ बेनो खोन्थादों अब्ला जिसुआ बुंदों आं बेखौ मानिजोबखाबाय अब्ला बुंदों मा बाखि दंबाव आंहालाय मा बाखि दंबाव अब्ला जिसुआ बुंदों थां नोङो नोंहा जेसेबां सम्पति दं बेखौ फाननानै गैयैफोरनो राननानै हैदो आरो नों आंनि उन फैदो अब्ला जोहोलाव मोखां सोमनानै बे थांफिनबाय किन्तु बे जोहोलाव गासै खामानिखौ बिधानखौ मानिदोंमोन किन्तु जिसु ख्रिस्टखौ बा इसोरखौ सेथि अननायाव बे गैयामोन द्वितीय बिबरणी दाहाय बुंनाय बादि उदा बिजाबनि 6:5 बुंदों नोङो गासै गोसोजों नों गासै जिउजों गासै बोलोजों बे इसोरखौ अन बे आयगाखौ बे जोहोलावा मानिनो हायाखैमोन ओमफ्राय सिगां गासै बिधानखौ आं मानिजोब्बाय होनदों किन्तु बेखौ मानिनो हायैखाय बे मोखां सोमनानै थांफिनदों मानोना बे गोबां सम्पति थानाय मानसिमोन दा जों नुनो मोनो बे जोहोलावा ना जिसु ख्रिस्टनिख्रुइ गावनि सम्पतिखौ बांसिन अनदोंमोन जिसुनिख्रुइ गावनि दंनाय मानिखौ बांसिन अनदोंमोन बे जिसुखौ अननायनिख्रुइ संसारखौ बे बांसिन अनदोंमोन लेकिन बियो मोखां सोमनानै जिसुनिफ्राय बे थांफिनदों आरोबाव जों नायनि प्रथम सामुएलनि 2:19निफ्राय 21 पदसिम नायब्ला नुगोन बेयाव सासे इसोरजों सायख'जानाय बेयो एलि दौरिमोन दा एलि दौरिखौ सासे थांनानै बुंहैदों कारन एलि दौरिनि मावनायखौ इसोरा साफा नुबाय बिनि मावनायखौ थोङा नुबाय बेनिखायनो सासे मानसिया थांनानै बुंदों ओइ नोंखौ इसोरा बेबादि बुंदों नोङो इसोरजों सायख'जानाय नोङो इसोरजों दर्शन मोननाय इसोरनि न'आव दाव खालामनो इसोरा गावजों थाफानो थाखाय नोंखौ सायख'दों आन्थाय नोङो मानसिफ्रा बोलि होनो लाबोनायखौ बबेया मोजांसिन बेखौ लांनानै नोङो न'आव लांदों आरो न'आव लांनानै नोङो गावनि फिसाफोरखौ नोङो रिस्त पुस्त खालामदों गावनि फिसाफोरखौ गुफुं खालामदों एलि नों आंखौ अननायनिफ्राय गावनि फिसाफोरखौ नों बांसिन अनदों बेनिखायनो आं नोंखौ आंजों आरो आंनि न'आव दाव खालामनो नोंखौ आरोबाव आं सायख'नाय नंलिया नोंनि बंसनिफ्राय आं रावखौबो सायख'नाय नंलिया आन्थाय नोङो आरो नोंनि बंसआव जोहोलाव बोराय जासे थानाय नङा जोहोलाव बैसोआवनो नोङो थैनाय जागोन आसरित दै अनजायग्राफोर दिनै बे एलि दौरिया इसोरखौ अननायखौ नागारनानै गावनि फिसाफोरखौ बांसिन अननायखाय माबोरै सावफोरखौ फैगौ बेनोलाय माबोरै सावफोरखौ बुंबाय आं नोंजों सानफ्रोमबो थानाय नंलिया आं नोंजों मावफानाय नंलिया आंनि न'आव दाव खालामनो आं नोंखौ बोखारबाय बुंदों जाबाय नोंनि बंसआव बोराय जासे थानाय नंलिया जोहोलाव बैसोआवनो थैगोन आरो उनावहाय गमामायैनो हफिनि फिनहस बिसोरो पेलिस्टियाफोरजों दावहा नांनायाव जेनबाय
बिदा फंबाय सानैबो एखे दिनाव स्टार्ट जाबाय बिफायाबो खोनानो मोननानैहाय नियान सोदोमा लांजाबाय होनना फिलिस्टिनफोरजों लांजाबाय होनना खोनानाय लोगोनो मोदोमा गेदेद मोनदों एखेबारे सिखांनो गधुर मोननांदों बेयो जांखाला माने स्टेपआव बेयो गोग्लैनानै गोदोना समथाबनानै बे दिनावनो थैनो गोनां जादों अनजायग्राफोर ना बेयाव जों नुनो मोनदों ना संसारखौ अननायावहाय बेसेबां गेलु बालु दिनै सावदों दा जोङो लाबोबावनि अनजायग्राफोर ना संसारखौ ना जिसु ख्रिस्टखौ नागारनानै संसारखौ अनोब्ला जोंहा बिपद दं जाकबनि सारि खनाव बुंदों जायफ्रा बुंदों ओइ बिबिसारिफोर जायफ्रा संसारखौ जों सिगिखानो हास्थायो बेयो गावनो गाव इसोरनि बिसारो खामानि लायो होनदों बिसि गोमानि अननाय जायफ्रा संसारखौहाय अनो संसारिफोरखौ अनो संसाराव दंनाय मानिखौ अनो संसाराव दंनाय मानिखौ गोबानानै लायो बे मानसिफ्रा गावनो गाव इसोरनि बिसारो खामानि लायो दा अनजायग्राफोर जों जुदि गावनो गाव इसोरनि बिसारो खामानि लायोब्ला माबायदि जागोन जोंनि जिबनाव बिसारोखौ दिनै नायनो हाया बिसारनि बाथ्राबो खोनासंनो हाया बिसारनि साइखौबो नायनो हाया जुदि बिसार होननानै बुंब्ला बेबादि जुदि नोङो गावनो गाव इसोरनि बिसार खामानि लाबायब्ला मा जागोन नोंखौ इसोरा मुगैगोन नोंखौ इसोरा नायनो हानाय नङा नोंनि आस जिसुआ खोनासंनाय नङा दा अनजायग्राफोर जिसु ख्रिस्टखौ अननायखौ नागारनानै संसारखौ अनोब्ला नै जोंनि जिबनाव बेबादिनो जागोन आरोबाव प्रथम जननि 2:15 16 नायब्ला नुगोन संसारखौ अनग्राया इसोरखौ अननो हाया होनदों जों जेब्ला संसारखौ अनगोन बेयो इसोरखौ अननो हानाय नङा दा संसाराव दंनाय मानिखौ अनग्राया इसोरखौ अननो हाया दा बेनिखायनो जाकबनि 1:15 नायब्ला नुगोन संसारखौ अनग्राया ना संसारखौ लुबैग्राया संसाराव दंनाय मानिखौ लुबैग्राया पापखौ सोमजिहोनो जों जेब्ला संसारखौ अनगोन बे संसारखौ अननाया पापखौ सोमजिहोयो जेला पापआ सोमजिगोन बेयाव ओरैबायदि खोथादों जाबाय दिनै हिन्जावसाफ्रा ना जेब्ला गर्भधारण जायो गर्भधारण जानानैहाय जेब्ला समा पुरा जायो गथ'खौ प्रसब खालामो थिग बिदिनो पापा संसारखौ जेब्ला अनो पापा एखेबारे सोमजियो पापा नोंनि गोसोआव सोमजिगोन सोमजिनानै बे देरनोब्ला जेब्ला रागोन जोनोम जागोन जोनोम जायोब्ला मा जागोन थैनायखौसो जोनोम होगोन दा अनजायग्राफोर बे माब्रै दा जाय मानसिफ्रा संसारखौ अनो इसोरखौ अननायनि अनगायै जिसु ख्रिस्टखौ अननायनि अनगायै जायफ्रा संसारखौ अनो बेनि जिबनाव बेयो फैबाय थायो नांगौ खालि नांगौआ बेनो जोबनाय नङा मटर थागोन गारि थागोन बिल्डिं थागोन थाखा फैसा थागोन जथेस्थ अब्लाबो इसोरखौ जुदि अननो हाया जिसु ख्रिस्टखौ जुदि अननो हाया बे नांगौआ बेनाव थाबाय थागोन गोबां दंब्लाबो नांगौआ बेनाव थाबाय थागोन बे नांगौआनो बे मानसिखौ पापआव होगोन आरो बेनो थैनायाव लांगोन सोरा जाया जिसु ख्रिस्टखौ अननो हानाय नङा दा लाबोदों आरोबाव अनजायग्राफोर दा फिलिपिया 2:3 मोनसे बेयाव बाथ्रा लिरनाय दङ बे जाबाय इसोरनि थि सभा बेयाव बुंदों गोबां बाथ्रानि खौ बुंनायलाय गाहायाव बुंदों जायहा गावनिफ्राय गुबुनखौ साबसिन होननानै सानो बे जाबाय इसोरनि साननाय इसोरनि सभा होनदों इसोरनि सभा दा अनजायग्राफोर जोंनि प्रभु जिसु ख्राइस्टआ ना जिसु ख्रिस्टआ दिनैहाय
बेयाव बुंनाय बादि नोङो गावनिख्रुइ गुबुनखौ हामसिन साननानै ला